আরো অ্যাকচুয়ালি হয়তো বড় জল যাবেন সেলটা উনি সময়টা খরচা এডভোকেটটা आं ताबले डिप्रेसन फाइखायनाय फाफाया बा खरचा एमए कम फाफाया आं देखायना बाबू बिराद रां गोनां आं अदफान बय फाइखायनाय फाफाया फाया बुंदे ngैसाबो खायजेनला दा नगेन फाइया बिए पास साख्रि खालायलिया दा सामा साख्रि याखारखा ओमफ्राय दा जिगामु द्राउडा साख्रि याखारखा दा बिजय साख्रि खालायलिया ओमियो साख्रि खालायलिया ताव जगदीश खालायलिया दारती साख्रि याखारखा दा सुजु साख्रि याखारखा उ दारती रसम साख्रि खालायलिया खायबे केबला ताबो अपडेट तो थांगा ताबो जे ई जेनेरेशन ता अप टू 2023 आजागाव गोबां मानसिनि डिप्रेसननि बिसिंगो गोबां मा एडुकेटेड का बीए पास एमए पास पीएचडी खायजा एलएलबी परिजारबो दं तामो कारण तामनि बागै दो फामथानन बागै पॉलिटिकल जे पावर नो एंटरटेन खायनन बागै तानि बागै फायाना बो बाहाय निनि आबहाय ओबो वानसुमंगो आं बरं नाव वानसुमंखाय बरं सेल्टार बायसा आं कायसा बुंखाया बो दिल्ली खाय दङ आं बनो खूब खाब जंगानि he can do something for the people of Tibrasa কিন্তু नायलाय माने बो राजानि उखलाव उखलाव मानसि खाबुंस आमती चेरेरो kahang kahang tong mata ta khorosung khaba radani kulo kimia jotona radani kulo mungkin to some extent mana mano kebu to emil bu mama kya ha wan sumaya bororo emil kabla fighter bororo emil jangka unthaya ble korta bidan sabha age thoro buri beche bamtro namlo bidan sabha kabri to Ordinat Debroma Nogendro Matia, Roti Mohondo Matia, Draut Marian, এই বড়রা আগে কাপি তো তাবু তামন ফায়াবা নিন তো যতন এভরিথিং ইউ হ্যাভ এভরিথিং ইউ ক্যান ডু সামথিং ফর দ্য ইন্টারেস্ট অফ দ্য টিপ্রাসা মানলে ফায়ালে ফায়া নেট বরং কি আং जों सफासना माया सेल इन्टारेस्ट नां फायकेसे जागा सफैनाय फायबाय दि आं खबो माय आं ला बरबो फायन सालता किन्तु तामसे बमलो हकी क्लाय पुरुले मा खाबुं बायनाय आ बमलो हकी क्लाय बागै ताबो हायंगि तो आव खायां वान समबाय बमलो हकी क्लायनाय केरांनि बमलो हकी क्लायखाय केरां मा खबु माहाय तिब्रासा सिक्ला र उ एडुकेटेड र केरांनि बमलो हकी क्लाय माहाय उमबायन आफोरखाय बर मा खाबुं बाय बिदि यगला नखा दैमा दैसा नबार बादै ननो रिङै दंखा नों दाउ थै दंदि खिन्थु फायनो नुवा दैल' मै थैबायनाय न' र' माने जेबो बिसास जाया लमखा आबहाय फायदों